चिरां जिल्ला कंग्रेस दोलोआ उपेन बसुमतारीनि न'नि सोमोन्दै खौरां लाहैदों। बावैसो सान सिगां चिरां जिल्ला थाइखाजरा बिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय दुनाबारि दलाफारा गामिनि थागिबि उपेन बसुमतारीनि मुङाव सफैनाय प्रधानमन्त्री आवास योजना आसनिनि गेजेरजों सफैनाय न'खौ लाना बेले-बेजे जानायखौ दिनै खौरां लाफैदों। चिरां जिल्ला कंग्रेस दोलोनि आफादगिरि सन्जीब बवारी आरो नेहाथारि अमिय नार्जारीजों लोगोसे बे दोलोनिनो गोबां मावथिफ्राबो लोगोसे उपेन बसुमतारीनि नखराव जाग्रा आदार होफैनानै खौरां बिजोंनि सिगाङाव बुङोदि उपेन बसुमतारीनि न' बेले-बेजे जानायखौ खौरां लाफैनानै बोरै बिदि गोरोन्थि जाखो होनो सोंलु फैदों रायजो राजानि गोसोआव सन्देह जादों होनना बुंथियो चिरां जिल्ला कंग्रेसनि आफादगिरि सन्जीब बवारीआ। लोगोसे गोरोन्थि जाया बयबो सुबिदाफोरखौ मोनो। ओरैहाय सरकारा गोबां आसनि लागासिनो आरो गासैबो 100% जाजोब्बाय नाथाय गंसेबो फायखानाखौ नुयैलाय बोरै सरकारा जाजोब्बाय होनखो होनना सोंलु खालामदों। उपेननि न'आ गुबुननि माबायाव थांदोंमोन दा बिथांनि माबायाव फाउन्डेसन खालामना होफैबाय मा बुंनो सानो आसलथे? दिनै जों बे दुनाबारि गामियाव चिरां डिस्ट्रिक्ट कंग्रेसनिफ्राय आं प्रेसिडेन्ट हिसाबै दिनै बे दुनाबारि गामियाव जों गिदिंफैदों। बे गिदिंफैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जों मोनसे खोथा खोनादोंमोन जे PMAY न'खौ एसे गुलुं गुजुं जानाय खोनादोंमोन। बे गुलुं गुजुं जानायखाय जों दिनै बे दुनाबारि गामिसिम जों नायगिदिंफैदों जे गथिखे मा जामारदों बिनि सोमोन्दै दिनै जों बाय फैनानै नुफैबाय बा जों मिथिनोबो मोनबाय जे आदा उपेन्द्रनि न'आव जे PMAY न'आ सेलेकसन जादोंमोन बे सेलेकसन जानाया सोरनिबा आइडियाव हाबहैदोंमोननो। दिनै माबायाबो फैनानै गावसोरबो जि सेलेकसन बर्डनिफ्राय फैनानै सेलेकसन बर्डनिफ्राय फैयाखै होनबा फैनानै बिसिडिसिनिफ्राय फैनानै गावसोर बुंफैदों जे भुलाव गुबुननि आइडियाव हाबफ्लांदों। दिनै गावसोरनो सिखार जानानै दिनै बे आइडिखौबो आदा उपेननो होफैफिनबाय। खिन्थु आं बेनि गेजेराव आं मोनसे खोथा बुंनो सानदों जे दिनै एफा गिदिर मोनसे PMAY न' जे सेंसन जानाय बा गरिबफोरनि थाखाय मोनसे न' लुना होनाय बे न' लुना होनाया माबोरैहाय बिदि भुल जाफ्लांखो? दिनै मोनसे रायजोफोरनिसिम मोनसे कुइसनबो फैदों सोंलुनाय फैदों जे दिनै बेखौ भुल खालामफ्लांखो ना गोसो जानानै खालामफ्लांखो? दा जों बिनि सोमोन्दै जों एसे सन्देह जादों। दिनै एफा गिदिर PMAY न'आ जुदि सासे मानसिनि आइडियाव हाबफ्लांनांगौआ बहुद सोंलु फैयो। दा ओंखायनो जाहाथे जोंबो दिनै जाफ्लांदोंखौनो हमनानै लाबाय जाहाथे इयुनाव बयबो मोननांगौ रायजो राजाया जाहाथे मोजाङैनो मोननो हायो जाहाथे भुल जाया बेबादि भुलखौ मावफ्राङा। आसलथे गोबां मानसिया बे गामिना माने मोननांगौ दंमोन मोनाखै होननानै बुंदों आरो लेट्रिन गैया लामा गैया बिथांमोना दाबिदों। बिनि सायाव मा बुंनो गोसो जायो? दाथ' सरकारा बहुद आसनि लागासिनो दं। दैनि खेथ्रआव जल जीवन आसनि आरो खिग्रा लेट्रिननि सायावबो नरेन्द्र मदिनि मोनसे आसनि दङ। दिनै बिसिनि मथेबाथ' दिनै जों मिथिनायाव गावसोरो सानफ्रामबो बुंगासिनो जों 100% जाबाय होननानै। दिनै बाहाय खिन्थु जोङो सरकारनि मोनसेबो फायखाना नुनाय बादि मोनाखैना? गैया। थ' माबोरैहायथो सरकारा दिनै बुंनो हाखो जे 100% जाबाय होननानै? थ' दिनै बेफोरखौ नायोब्ला जों सरकारा बेर्थ माने मावफुंनो हायाखै साक्सेसफुल नङा बे आरोखि।